मुंख्लंफोरनि एक्स ग्रेसियाखौ गासैनोबो होनो सावरायनाय जादों। मुंख्लंफोरनि जि एक्स ग्रेसिया अनसुंथाइ बेखौ गासैनोबो होनो थाखाय रायलायनाय जादों। एबसुनि मुंख्लं जि 1135 बिथांमोननोबो गासै जि लिस्ट दङ बेवहाय एक्स ग्रेसिया होनायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टजों थिग खालामनाय जाबाय। दावहारु गारलाबाथा बसुमतारी चेरिटेबल ट्रास्टनो काउन्सिलनिफ्राय 25 लाख रां अनसुंथाइ हरनो थि खालामनाय जादों। प्रमद बर'नि बिबुंथि। जि ट्रास्ट दानानै ट्रास्टआ बायदिसिना खामानि मावबाय थादों बे ट्रास्टखौ मदद होनो थाखाय जोङो काउन्सिलनिफ्राय 25 लाख मोनसे ग्रान्ट हरनो थाखाय थिग खालामनाय जादों जाहाथे बायदिसिना हाबाफारिफोरखौ बिथांनि मुङाव मावबाय थानो हायो। दिनै एबसुनि बारग' आफादगिरि दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि 23थि रुंसारि सान। थांनाय 2000 मायथाइनि 7 सेप्तेम्बर खालारखालि अबथिरायै रुंसारि जालांनाय दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि 23थि रुंसारि सानखौ सेरफांगुरिनि हाब्रुबारियाव रामफलबिल दखरा एबसु आरो दावहारु गारलाबाथा बसुमतारी चेरिटेबल ट्रास्टआ बिथांनि मांखरसालियाव बिबार बावनानै फालियो। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि, रुंसारि गारलाबाथा बसुमतारीनि बिसि रक्तिमा बसुमतारी, ओनसोलनि मेलेमजिबि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै दाफुंनो थाखाय खामानि मावनानै जिउ बावलांनाय जोंनि गिबि सिरिनि दैदेनगिरिफोरखौ जों अराय गोसोखांनांगोन आरो थांनाय समाव खायसे जेंनाफोरनि थाखाय जों सिबिनो हायाखै। दा मोजां थासारि फैनाय लोगो लोगोनो जों साफ्रोम गेदेमामोनखौ गोसोखांगोन आरो बिथांमोननि गोसोखांथिखौ अरायजोर खालामनो थाखाय थांनाय बोसोरावनो क'क्राझारनि एमएलएजों सावरायनानै मुंख्लं बिनेश्वर ब्रह्मनि मुसुखाखौ लुफुंजेनबाय। बेबादिनो जोंनि माखासे गेदेमामोनजों लोगोसे दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि मुसुखाखौबो लुफुंनाय जागोन होनना फोरमायो। आरो लोगोसे गारलाबाथा बसुमतारीनि मुङाव काउन्सिलाव माखासे हाबाफारि लागोन। दावहारु गारलाबाथा बसुमतारी चेरिटेबल ट्रास्टनो काउन्सिलनिफ्राय 25 लाख रां अनसुंथाइ हरनो थि खालामनाय जाबाय। बर'नि मुंख्लंफोरनि एक्स ग्रेसियाखौ गासैनोबो होनो सावरायनाय जादों होनना प्रमद बर' बिथाङा ओरैबायदि फोरमायबावो। गिबियावनो दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि सोरगोआरि जि जिउ सोलेर बिनि अराय आलो गोजोननि थाखाय अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों आरो बिथाङा अराय सम सोरगोआव आलो गोजोनै थाथों आरो न'खरजों लोगोसे दुलाराय बर' माहारिखौनो सोरगोनिफ्राय अराय सम बोर सारस्रि हरबाय थाथों, थुलुंगा हरबाय थाथों, बेनि थाखाय आं बिथांनिसिम खुलुमनाय बावहरो आरो बिथांनि न'खरनि गासैबो सोद्रोमा, बिथांनि अनजालि बिसि आरो लोगोसे फिसाला फिसौ गासैबो अराय सम मोजाङैनो थानो हायो बेनि थाखायबो आं अबंलावरनियाव आर'ज गाबो। बर' हारिनि थांनाय समनि जारिमिना साक्सेसजों लोगोसे जोंहा गोबां दुखुनांथाव माखासे जारिमिनबो दङ। दा बे जोंनि गिबि सिरिनि जिखिनि दैदेनगिरि बिथांमोन जायफ्रा बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि महरै गायसननो थाखाय गोबां सुगोनां लामाजों आगान सुरनानै सानफ्रोमबो जिउआव माखासे चेलेन्जेसफोरखौ फेस खालामनानै बर' हारिनि इयुननि थांना थानांगौनि थाखाय माखासे थासारिखौ दानानै दोनलांबाय। बिथांमोनखौ जों अराय सम सिबिबाय थानांगोन। बिथांमोना जोंनि माहारिनि सासे अलंबार, जों बिथांमोनखौ अराय सम मान होनांगोन। थांनाय समाव माखासे स्टेबिलिटि गैयैनि थाखाय सोमावसारनाय बायदिसिना दाङाबाजि बायदिसिना थासारिनि थाखाय जोंनि माखासे गेदेमा बिथांमोनखौ जोङो सिबिनो थाखाय खाबु लानो हायाखै। नाथाय दायो मोजां थासारि फैनाय लोगो लोगोनो जों सावरायदों जे साफ्रोमबो गेदेमाफोरखौ जोङो सिबिनो थाखाय आरो बिथांमोननि जि बिहोमा बेखौ अराय गोजोर खालामनो थाखाय माखासे हाबाफारि लानाय जागोन। आरो बिनि थाखायनो जोंहा क'क्राझारनि एमएलए बिथांजों थांनाय बोसोरावनो सावरायनानै जोङो बिनेश्वर ब्रह्म बिथांनिफ्राय जागायनानै सुबुंथिनि थान्दै बिथांनि मुसुखा गायसननाय, बिरसिला गांनि मुसुखा गायसननाय, दा बिनि उनाव जोंनि सानै जोंहा रामफलनिफ्राय जोबोद गोजौ थाखोनि दैदेनगिरि गारलाबाथा बसुमतारी आरो लोगोसे कनकेसन नार्जारी बिथांमोननिबो मुसुखा गायसननो थाखाय थिग खालामनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंहा गुबुन गुबुन जि दैदेनगिरि बिथांमोन दङ बिथांमोनखौबो जोङो अराय गोजोर खालामनो थाखाय माखासे हाबाफारि लानाय जादों। देग्लाय बोसोराव जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि मुङाव जोङो 40टा अडिट'रियाम गायसननाय, जोङो बिनेश्वर ब्रह्मनि
मुङाव गासैबो VCDCआव मोनसे मोनसे नलेज सेन्टार गायसननाय बेबायदि गोबां हाबाफारि लादों। थिग बेबायदिनो जोंहा मानगोनां दावहारु गारलाबाथा बसुमतारिनि बिथांनि मुङावबो जोङो माखासे सेन्ट्रेल काउन्सिल लेभेलाव माखासे हाबाफारि लागोन आरो दिनै बिथांनि बे थैनाय सानाव आं फैनानै बिथांनि जि फबनाय जायगा बेवहायबो मोनसे हाफ मुसुखा गायसननो थाखाय आं MLA बिथांखौ खावलायनायजों लोगोसे जि ट्रास्ट दानानै ट्रास्टआ बायदिसिना खामानि मावबाय थादों बे ट्रास्टखौ मदद होनो थाखाय जोङो काउन्सिलनिफ्राय 25 लाख मोनसे ग्रान्ट हरनो थाखाय थिग खालामनाय जादों जाहाथे बायदिसिना हाबाफारिफोरखौ बिथांनि मुङाव मावबाय थानो हायो आरो बे गासैबो गेदेमाफोरखौ लानानै जोङो BTR गभर्नमेन्ट हिसाबै बिथांमोनखौ जाहाथे अराय सम रायजो राजाफ्रा सिबिबाय थानो हायो बेबायदि माखासे बेबस्थाखौ देग्लाय बोसोराव खालामनो थाखाय आखायाव लानाय जादों। मुंख्लंफोरनि जि एक्स ग्रेसिया अनसुंथाइ बेखौ गासैनोबो होनो थाखाय रायलायनाय जादों। एबसुनि मुंख्लं जि 1135 बिथांमोननोबो गासै जि लिस्ट दङ बेवहाय एक्स ग्रेसिया होनायनि थाखाय आसाम गभर्नमेन्टजों थिग खालामनाय जाबाय। फेस वाइजआव होनाय जागोन। BLTनिखौ आगोलावनो मोनदों माखासेया मोनै जिफोर थालांदों बिथांमोनखौ जोङो सानबाय थादों आरो NDBनिया दासिम 200निख्रुइ बांसिन मोनबाय आरो 360 बावैसो मोननो थांगासिनो दङ। जिखिनि स्क्रुटिनि खालामदों स्क्रुटिनि जाबा बेखौ होलांबाय थानायनि थाखाय बेबस्था लानाय जादों। बेवहाय आसाम गभर्नमेन्टआबो जेबो उसुबिदा गैया जोंहाबो जोंनि फारसेनिफ्राय नारसिननाया अराय सम दङ। दा नंखायनो बे गासैबो मुंख्लंफोरा जाहाथे एक्स ग्रेसियाखौ मोनो अनसुंथाइखौ मोनो बिनि थाखाय जोङो हाबा मावबाय थादों।